खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 दिसेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ खुसि जागोन, सुखु गोजोननि सानखौ हगारहरनो हागोन। बृष राशि। गोसोनि साननाया जाफुंनो हागौ, थांखिसिम सौहैनो हागोन, मोजां सान जागोन। मिथुन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय सोमजिनो हागौ, गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कर्कट राशि। गोसोआव माखौबा लानानै गिनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ सुख मोननाय नङा। सिंह राशि। माबा मोनसे बिबान मोननो हागौ, गोदान लामायाव आगान होनो हागोन, मोजां सान। कन्या राशि। आगोलनि दाहारफोरा जोबस्रांगोन, रां आरजिना लानो हागोन, मुलाम्फा गोनां सान। तुला राशि। रावनिबो मदद लायाबालानो खामानिखौ मावफुंनो हागोन, गुबुननि आथिं सिङाव थानांनाय नङा। वृश्चिक राशि। न'खराव बिमाया दुखु जानो हागौ, जानो लोंनो सुख मोननाय नङा, दुखुजों साना बारलांनो हागौ। धनु राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायनानै थानाय गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ, मोजां सान। मकर राशि। साननाय बायदि जाफुंनाय नङा, गोसोखौ असान्थि मोनगोन, असान्थि साना बारलांगोन। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, बयजोंबो बाख्नायजागोन, मोजां मुं गोसारगोन। मीन राशि। गावनि आंगोआनो हेंथा होनो हागौ, मावनो लानाय खामानिया आद्रा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।